जों रोमान स्क्रिप्ट फर ककबरक सभानि सेंट्रल कमिटी जिन सफैखारो जे दिनै बेलाय दंफांमानि कक सिपाहिजला डिस्ट्रिक्ट कमिटी जों सिगांबारियाव साइर हजाक दिनै और खाजानाय होनाय ओमफ्राय आपनारोबो जों और सफैखा दिनै डॉक्टर अतुल विजय डॉक्टर विजय ओमफ्राय आरो अरनि लोकाल बर'बाय माने लाय कक सालायमोन बिसिंथिख्लाय कैसे एडवाइजरी कमिटी अब एडहक खरकतामनि एडवाइजरी कमिटी दं आरो अजय देबबर्मा रथीन्द्र देबबर्मा तै अनिल देबबर्मा बरं कारिनाय तै खरक दगनति कैसा एडहक डिस्ट्रिक्ट कमिटी फॉर्मेशन खालायजाखा आरो डिस्ट्रिक्ट चेयरमैन का शिवचरण देबबर्मा कै वाइस चेयरमैन का बिंदु देबबर्मा तै डिस्ट्रिक्ट कन्वेनर प्रीतिश देबबर्मा तै डिस्ट्रिक्ट को कन्वेनर का संजीत देबबर्मा ट्रेजारार एडवोकेट राजेश देबबर्मा तै मेम्बर दं आरो सरोज गौतम तै किरीट तै बुंमुरगरा सफायनाय इनके फाइनाय जुलाई तालनि बिसिङावनो एडहक कमिटी बिसिंथि खालायै फुल फ्लेजेड टेकेसार डिस्ट्रिक्ट मीटिंग कल खालामनाय और डिस्ट्रिक्ट मीटिंगाव होङाखै जों फुल फ्लेजेड डिस्ट्रिक्ट कमिटी फर्म खालामनाय आरएसकेसी खाजाखमानि तो स्क्रिप्टनि मुभमेन्टनि बागै ककबरकनि बागै जों रोमान स्क्रिप्टनि बागै साननाय दंलायो जों खाकाव दाख्लैबो जोंनि जे डिमान्ड दंमोन आबाद जों फुलफिल खालामनानै ओमफ्राय शुद्ध डिमान्ड फुलफिल सिबिया आबाद इमप्लिमेन्टेशन खालामनो थाङाखै जे सामुरक नांगौ अ सामुरावबो जों खालामजागे दङ बे जोंनि गथ'आव हयथ' गथुब दङ जों निश्चयबाबो खालाय उनायनि सार तिनि बहुत थायो अब तिनि जों आजब लेखा बिश्रामगंजनि कम्युनिटी हल अब सिंडिकेटनि ट्रांसपोर्ट सिंडिकेटनि कम्युनिटी हल आजब लेखा ओमफ्राय बर'नोबो हामबाय ओमफ्राय आरो मिटिंआव मानजाक फैनाय मिडियानि जे बर' रखायखा नोंनाव बेलेगले हामबाय लुकुरकनि थानी मेसेज गैयाबनो जे ककबरकनि बागै जे रोमान स्क्रिप्टनि जे चबा अब उनका कथारकुक चबा अब कोनो पॉलिटिकल पार्टीनि चबाया अ चबा उनका सिविल सोसाइटीनि चबा ओमफ्राय 1967 सिमी 56 इयार्स रमैनाय अ चबा खालायनाय फाइफानो जों सक्सेसफुल उमायनि कारण होगाखै अब पॉलिटिकल पार्टीनि बेनारनि दलाव दंगैनाय चबा खालायजाखा आंबागैसोनो जोंखै खाकावो एक त्रिपुरा हास्तेनि बेबा ककबरक सानाय दं सिमिया ककबरक हामजांनाय दं अब वानजिफानो मानो ककबरक सानाया बसंनि बर'र फानो मानो बर'क थानसा खालायै सिविल सोसाइटीनि मुभमेन्ट हिसाबै जोंनि मुभमेन्ट जों जुदि नामै फैसे माहाखै अब दाख्लैनो जों जोंनि जे सानमुं दंमोन अब जों एसे फोरमायबाय आनिसिन मुंखै आं बिकास राय देबबर्मा चेयरमैन रोमान स्क्रिप्ट फर ककबरक सभा आंनि गानाव दङ अतुल देबबर्मा रिटायार्ड टीपीएस बबो जोंनि सेंट्रल कमिटीनि मेम्बार ओमफ्राय दङ जोंनि गानाव डॉक्टर विजय देबबर्मा बबो आरएसकेसीनि सेंट्रल कमिटीनि मेम्बार